13 बोसोर बैसोनि सिंनि हौवासाफोरनि मोनसे फुटबल बादायलायनाय बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मुं थांखियाव दिनै बिथांमोना फाइनाल बादायनायखौ फोजोबबाय आरो बेयो दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे मावथांखि जायाव जोङो दिनै जोंनि आथिखालनि जाखांफुनाय लाइमोनफोरखौ जे जुनियर जे प्लेयार्स बिथांमोनखौ आन्डार 13 नि लेभेलाव आरो इयुननि थाखाय थाम-थिम खालामनो थाखाय बिथांमोनखौ बेबादि जिल्ला पर्यायाव दिनैहाय बाक्सा जिल्लाया बिथांमोना जाफुंसार जाहोनो हाबाय आरो बेयाव दिनै गबर्धना आनसलिक आरो सिके दखराजों बादायलायनाय जादों फाइनालाव आरो बेयाव गबर्धनाया मोननो हाबाय आरो सिकेआ रानार्स आप जाबाय। दा बेनिखायनो दिनै जोङो गोबां जिल्लायावबो जेरावबो बेबायदि मोनसे बादायनायखौ दुलाराय बर' फरायसा आफादा खालामदों। मानोना गेरेमसा बर' हारि दानायनि थाखाय जोङो लाइमोन जोहोलावफोरखौ मोनसे डिसिप्लिन आरो मोनसे स्पर्ट्सनि आरो मोनसे गावबागाव जिउ राहा लामा दानायनि थाखाय लामा दिन्थिलांनो थाखाय बे गेलेनायजों मोनसे राहा आरो बिनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बेबायदि मोनसे आन्डार 13 लेभेलाव फुटबल बादायलायनायखौ जोङो देग्लायसिम 2 बोसोर जाबाय आरो बेखौ जों अरायसम लांबाय थागोन आरो इयुनाव आरो गुबुन गुबुन केटेगरिनि फुटबल मेच जों लागोन आरो मिरुआरि लेभेलाव जों गासै जिल्लाखौ लोगो नांनानै जयै बेवहाय मोनसे ग्रान्ड मोनसे कम्पिटिसन जागोन आन्डार 13 गेलेगिरिफोरनि थाखाय। दा बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै जोङो बाक्सा जिल्लानि बे जाफुंसार जानायखौ जों बरायो आरोबाव इयुनाव जाहाथे बेबायदि खुंलांबाय थानो हायो बेखौबो जोङो आरोबाव बिथांमोननि सायावहाय मोजां हामलायथि बावबाय। जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जेसेबां जोङो फरायसा बिथां फंबाय बिनानावमोनखौ जाय गेलेमु मोजां मोनग्रा बा फुटबलजों काबादिजों गुबुन गुबुन गेलेनायजों दावगानो लुबैनाय बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो लामा दिन्थिनायाव मदद खालामगोन। आरोबाव गोबां केटेगरिनि लेभेलाव गभर्नमेन्टनि सेलेक्सनाव साइआव एडमिसन लानाय मानाय गासै बिथिंखौ नोजोर बोनानै जोङो बिथांमोननि स्कपखौ मोनहोनो थाखाय जों नाजालांगोन आरो बिनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा गासिबो केटेगरिनि खेलाखौ लालांनो थाखाय जोङो थिरांथा लागोन। मानोना बिथांमोना आन्डार 13 नि उनाव आरोबाव बिनि देरसिन खेला गेलेगोन, बैसो बारलांनाय लोगो लोगो आन्डार 17 खेला गेलेनांगोन, आरोबाव बिदिनो गुबुन केटेगरियाव बिथांमोना बारलांगोन। दा बेफोर गासैखौबो नोजोर बोनानै जाय बिथांमोना फुटबलजों इन्टारेस्ट लानानै दावगालांगोन जोङो बेफोर गासै स्कपखौ एक्सप्लर खालामनानै बिथांमोनखौ गुबुन गुबुन बिथिङाव बाहागो लानो थाखाय जों मदद खालामनाय जागोन। जोङो खावलायगोन दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जाहाथे सोरबिथिं बड'लेण्ड हालामजों लोगोसे आसामाव गोबां गामिफ्राव गोबां ओनसोलफ्राव फुटबल गेलेनो थाखाय मोजां फिल्ड गैया आरो बेखौ जाहाथे सरकार फारसेनिफ्राय नोजोर बोनानै फाहामथाय लाबोनानै होनांगौ आरो गेलेनायनि थाखाय सुजुग सुबिदाखौ बिथांमोना फोथार फाहामनानैबाबो जगायनानै होनांगौ। बिनि थाखाय जों आथिखालनि बिटिआर गभर्नमेन्ट प्रमद बर' बिथांनि दैदेननायखौ जों खावलायगोन जाहाथे जोंनि ओनसोलाव बा जोंनि नैबे हालामजों लोगोसे गुबुन गुबुन जायगानिफ्राय जाहाथे लाइमोनफोरखौ थुलुंगा होनो थाखाय बेबायदि गेलेनायनि मोनसे गावबागाव ओनसोलाव जायगा मोजां मोननो हायो बिनि थाखायबो जोङो खावलायगोन आरो इयुनाव जाहाथे बिथांमोननि जाहाथे स्कपखौ फुवारनानै होयो बेखौनो जों आसा खालामो। बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा गोजोरथायारि सोलायनाय बे थांखिखौ नोजोर बोनानै दिनै सालबारिनि जि गेलेग्रा फोथार बे गेलेग्रा फोथाराव जोबथा जोलुर बादायलायनाय 13 बोसोर बैसोनि उन्दै हौवासाफोरनि जि बादायलायनाय बे बादायलायनाया दिनै जोबथि महर मोनबाय। जों मिथिनाय बायदिबाथाय बाक्सा जिल्ला दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनफ्रोमबो दख'राफोरनि सिङाव जिखिनि बादायलायनाय बे बादायलायनायखौ साब डिभिजन वाइसआव बा दख'रा वाइसआव लाहै लानानै दिनै जोबथि हाबाफारियाव सौफैदो होननानै जों मिथिदो थामहिनबा नुनो मोनदों। दा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि जि बड'फा गोजोरथायारि सोलायनायनि जि बिथांखि नोजोर बोनानै नैबे गेलेनाय आयदानिल' नङा गुबुन गुबुन राव हारिमुजों लोगोसे जि बिथिंफोर थुनलाइयारि बादायलायनायानो जियानो जा मोनफ्रोमबो बिथिं फारसे बर' हारिखौ गेरेमसा महर होनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि गुबुन गुबुन बिथिं फारसे जि नाजानाय बे नाजानाया थारैनो बाख्नायथाव आरो साबायखर होथाव। मिजिं खालामो उनाव बिथांमोननि जिखिनि नाजानाय बा बयनिबो बर' हारिनि सुबुंफोरनि जिखिनि नाजानाय बे नाजानाया नैबायदि बिथिंफोरखौ नोजोर बोनानै थख'यै जिखिनि बादायलायनायफोर बा हाबाफारिफोर बा सांग्रांथियारि जि हाबाफारिफोर बे हाबाफारि लालांनायनि गेजेरजों बर' हारिनि गेजेराव मोनसे गोजोरथायारि सोलायनाय बे जाफुंगोन मोनसे समावबाबो आरो लोगोसे बड'फानि जि सिमां बे सिमाङाबाबो मोगथां महर मोनगोन बेखौ जों आसा खालामो। बेबायदिनो दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे गुबुन गुबुन आफादफोराबो जोंनि जिखिनि गोजोरथायारि सोलायनाय बिथिंफोर बा बिथांखिफोर बे बिथांखिखौ लानानै आवगायोबा निस्सय सानसे नङा सानसे बर' हारिया मोनसे गेरेमसा हारि जागोन बेखौ नोजोर बोनो हायो। आरो लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि मावफारिजोंनो जोंनि जिखिनि ओरैनो थालाबायनाय जिखिनि बेकार उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन बिथांमोनाबो जाहाथे एसे बेस्थ'थायाव लाखिनानै गावनि जिखिनि हारोंथाइ बे हारोंथाइखौ बर' हारिनि गेजेराव दिन्थिनायजों लोगोसे गासै मुलुग दरबाराव दिन्थिनो हाथों बेखौ गसाइनायाव आर'ज खालामदेरनाय जाबाय। गोजोन्थों। बेखिनियानो थारैनो जोंनि हारिनि गेजेराव गुबुन गुबुन आफादफोरा गुबुन गुबुन बिथिं फारसे जि
सोरजिलु नोजोरजों लानानै गुबुन गुबुन जि सांग्रांथि मेल खालामदों बे मेल खालामनायजों लोगोसे जोंनि बिटिआर सोरखाराबो बिथां प्रमद बर'नि दैदेननाय जि सोरखार बे सोरखाराबो गुबुन गुबुन बिथिं फारसे जौगानायखौ नोजोर बोनानै दाखालि बावैसो जों जि UPSCनि सुपार 50 आरो इन्जिनियारफोरनि जिखिनि सुपार 50 बेखौ हाबाफारिखौ मावफुंबाय आरो फैबाय थानाय खोब खम समनि गेजेरावनो मेडिकेल लाइनाव जि सुपार 50 खालामनाय बे खालामनाय बिथिङाबो थारैनो खम समनि गेजेराव जाफुंगोन आरो गेलेनाय बिथिंखौ नोजोर बोनानै जि स्पर्ट्स एकाडेमि उन्दै उन्दै फंबाय बिनानावफोरखौ लानानै मोनफ्रोमबो बिथिं फारसे गेलेनायखौ जौगाहोनो थाखाय मोनसे जोंनियाव आथिखालाव सावरायबाय थानाय जादों जों मोनफ्रोमबो जिल्ला बा मोनसे जायगायाव स्पर्ट एकाडेमि खुलिनानै बिथांमोननि जि हारोंथाइ बे हारोंथाइखौ जौगाहोनायाव जोंनि सरकारनिफ्राय मा हेफाजाब होबोनो हायो बिनि थाखाय जों सावरायबाय थानाय जादों आरो उन समनिफोराव नैबे गेलेनायल' नङा गुबुन गुबुन बिथिं फारसे जोंनि लाइमोनफोरखौ जाहाथे गावनि हारोंथाइखौ दिन्थिफुंनो हानायजों लोगोसे हारिखौ बा बिटिआरखौ बा आसामखौ गासै भारतखौ मुलुग दरबाराव दिन्थिफुंनो हायो बिनि थाखाय गुबुन गुबुन बिथिं फारसे सावरायलायनायनि गेजेरजों सावरायबाय थानायनि गेजेरजों माखासे अनसुंथाइ बा आसनिफोर लानायनि जि साखाफारा बे साखाफाराया सोलिबाय दं। बाइक सालायनो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। जोबोद खम बेसेनावनो लननि गेजेरजों बाइक लानो हागोन। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइजआव मोनसे गोदान खाबु लाबोदों। फैगौ 30 आगस्तनिफ्राय 2 सेप्तेम्बरसिम पंका एन्टारप्राइजआव लन मेला खुंफुंगोन। बेनि गेजेरजों नोंथाङा बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोदान बाइकफोरखौ जोबोद खम डाउन पेमेन्ट होनानैनो लनाव लानो हागोन। बारा नङा गासै 10,000 डाउन पेमेन्ट होनानैनो नोंथाङा बाइकखौ मोनफुंनो हागोन। जोबोद खम बिबांनि सुदआवनो गारिफोरखौ लानो हानायनि खाबु मोनगोन। बाइकजों लोगोसे बेसेन नाङाजासे हेलमेटबो मोननो हागोन। 1,000 रांजों नोंथाङा बुकिं खालामग्रोनानैबो दोनहरनो हागोन। बेजों लोगोसेयैनो नोंथांनि गोजाम जानाय गासैबो रोखोमनि बाइक स्कुटिफोरखौबो सोलाय सोल' खालामनायनि खाबुखौबो मोननो हागोन। गोबांथार मिथिनो थाखाय 9101547892 आरो 60038171191 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन।